बिटिआरबो होननाय दङ बिटिआरआ जाहैबाय आदा प्रमदनि मोनसेया जाहैबाय जोंना हाग्रामा सारनि प्रमद बर' लाबोनाय आदा प्रमद बर' लाबोनाय बिटिआरआव थानो ना जोंनि 6 सिडुल हाग्रामा सार लाबोनायाव थानो मोनफानि उनाव मोनफा आपडेट्स नोंथांमोननो होलांगासिनो नैबे थामथि खेबनि थाखाय दिनैनि आपडेटआ जानो थांगासिनो दं मैया भेलेन्टाइन्स डे सेलिब्रेट खालामबाय नङासै होमबा लाइमोनफोरखौ स्पेसियली आं खावलायदों ओमफ्राय पलिटिशियान्सफोरखौबो पलिटिक्सआ खालामबाय थागोन जाबाय थागोन सोलिबाय थागोन नाथाय जोंनि जाखिनि जि जिनिसा दिनै दुंहाव मोनसे थासारि बा जोंनि गेजेराव मोनसे गालाय गुजाय थासारि जि सोमजिगासिनो दङ दिनै माहारियारि आफादनि जोनोम सानबो फालिगासिनो दङ आफादगिरि बिथाङाबो दिनै गोबां बाथ्रा बुंदों मोजां खौरांबो फैनो थांगासिनो दं होननानै बुंदों जोङो बेखौबो मिथिगौ नैबे साननैसोनि गेजेरावनो 125th एमेन्डमेन्ट जितु जानो थांगासिनो दङ बे एक्चुअली मा थारैनो सोरबाया मिथिगौ सोरबाया मिथिया बांसिनानो मिथिया आं सानो आरो मिथिनोबो लुबैयाखै बा बेखौ बेनि सोमोन्दै बुजिनोनो लुबैयाखै दिनै बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्डनि बाथ्रा गोबां बुंसोलायदों गोबां सावरायनायबो जादों नाथाय बेखौ एखमबाल' सावरायनाय जायो नाथाय बेबो ससियेल मिडियानि गेजेरजों साफा सानै दैदेनगिरिफोरा बेखौ बुंनो नाजायो सेस्था खालामो नाथाय साबेसेया खोनासङो दिनै साबेसेया थारैनो बिटिआर एकर्डआव माबे क्लज दङ बिटिसि एकर्डआव माबे क्लजफोरा दिनै जोंनि थाखाय सेफटि बा जोंनि सेफगार्डनि थाखाय मोनसे जोंनि संबिधानिक जे रैखाथि जोंनो होबोदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो मा मोनखो मा खोमाखो बेफोरखौ थारैनो जोङो सुलु लादोंना दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा साफानि उनाव साफा दिल्ली दावबायहैगासिनो दं बायदि बायदि बिफाननि मन्थ्रिफोरखौहाय लोगो हमगासिनो दङ बायदि डिपार्टमेन्टआव बिथांमोना थांगासिनो लोगो हमगासिनो दं सावरायगासिनो दं सोर थिनदों सोर थिनाखै सोरनि सावरायनायजों सोरनि खावलायनायजों बेफोरो जागासिनो दङ बेफोरखौ जोङो फारसेनिफ्राय नोजोर होनांगोन दा बेनि सोमोन्दै जोंहा दुवार ओनसोल जनपरि जगतनि आफादगिरि फरमिनास नार्जारी बिथाङा मुसलपुरावहाय दावबायफैनानै बिथाङा प्रेस मिट लानायनि गेजेरजोंहाय मोजाङै फोरमायनानै होदों आं आसा खालामदों नोंथांमोना बेखौ बयबो जुदि नायाखैब्ला नायनानै बुजिनानै ला आरो बुजिनायजोंहाय नोंथांमोननि गोसोआव मा सेन्टिमेन्ट फैयो नों निजेनो साननानै जाज खालामना नाय निजेखौनो जों दिनै माबे परिस्थितिजोंहाय जोङो दिनै मोगा मोगि जागासिनो दं बा इयुननि समावहाय जोङो माबायदि थासारि नुनो थांबावगोन दिनै जोङो जोंनि हारिनि जोंनि राव बिमा राव होननानै जों बयबो गोग्गायो दिनै बे मा जादों दिनै जोङो एस'सियेट लेंगुवेज होननाय बुंनायखौनो जोङो जोबोद गोजोननानै लादों एस'सियेट लेंगुवेज होनाय माने मा जादों मिथिदोंना दिनै जोंनि बिमा रावा दिनै मा पजिशनाव थानांगौमोन बेयो दिनै मा पजिशनाव दोनजाखो सोरनि खैसार सोरनि फान्दाव जों गोलैनानै दं मानि जाहोनाव दिनै बै खैसाराव गोलैनाय दैदेनगिरिफोरा मानो कमप्रमाइसजों सोलिगासिनो दङ गोबां खोथा रायजोफोर नोंथांमोना फरमिनास आदानि बुंनाय बाथ्राफोरखौहाय नायोब्ला थारैनो माबा मोनसे नङा माबा मोनसे इनफरमेटिभ मोनगोन पलिटिक्सनिफ्राय एसे आनज्रायनानै नैबे निउसखौ नायोब्ला नोंथांमोना मोनफा मोनफा खोथाखौ बुजिना लानो हागोन जोंनावहाय मोनसे 125 दा एमेन्डमेन्ट सोलिगासिनो दङ जे जिनिसा 2019आवनो रायजो सभायावहाय बेखौ इन्ट्रडिउस खालामनाय जादोंमोन आरो दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलआ मोनसे बिराद सेन्सिटिभ मोनसे बिल आरोखि बियो जे जिनिसा त्रिपुरा राजानि डिमान्डआव जे 6 सिडुलफोरखौ सुद्रायफिननायनि रेक्टिफिकेसन खालामनायनि गोदान भाबै थारमाने त्रिपुरायाव 6 सिडुलानो अबस्थान गैलामोन आदार्स कमिउनिटिनि इनक्लुजन ओमफ्राय बांलादेशिफोरनि हाबनानै बे एलेखाखौ सेना लाजोब्बायमोन दा बिथांमोना 40 बोसोर डिमान्ड खालामै भारत सरकारा गनायथि होदों 2019आव दा बेखौ सरसायाव दङ सावरायगासिनो दं थांनाय डिसेम्बराव बियो रायजो सभायाव अलरेडि पास जाबाय दा लकसभाल' पास जानो बाखि दंसै आरो दा बेखायनो अमित शाह बिथांमोना हम मिनिस्ट्रिनिफ्राय पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय मेम'रेन्डाम बिनायखाय जे रोखोम जायगानिफ्राय त्रिपुरानिफ्राय मिज'राम जोंनिफ्राय खासि जयन्तिया गार' हिल्स डिमासा कार्बि आंलं प्रत्येकआनो गावबागाव एलेखानिफ्राय होनाय जादों दा जोङो जोंनि रोखोमै जोंनि बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनो जोङो जोंनि रोखोमैबो गथायनाय जाबाय आरो दा बाथ्राया जाहैबाय बहाय
क्रुसियेल बाथ्राया बेनो जोंनावहाय बिटिसि आरो बिटिआरबो होननाय दङ बिटिआरआ जाहैबाय आदा प्रमदनि मोनसेया जाहैबाय जोंना हाग्रामा सारनि दा रायजो राजाफ्रा प्रमद बर' लाबोनाय आदा प्रमद बर' लाबोनाय बिटिआरआव थानो ना जोंनि सिक्स सिडुल हाग्रामा सार लाबोनायाव थानो बाथ्राया जाहैबाय जोङो जायनि जुनै प्रिन्सिपाल अफ सेटेलमेन्टनि अनुजायैसो प्रत्येकटा एग्रिमेन्ट एनोनिमासलि जे हरबे क्रमे जाय ग्रहित जादों एमअएस जेरखम बिएससिनि सानसुमा खुंगुर सारनि बे मथेसो संबिधानाव स्टेट एक्टआव जायगा मोनदोंमोन बिटिसिनाबो एमअएस मतनसो नोङो पार्लामेन्टआवहाय सिक्स सिडुलाव हाबदों दा बिथांमोननि एमअएसआव जोङो नायजोब्बाय बिसोरो सेस्था लागासिनो दङ बिटिसिखौहाय रुट आउट खालामनो फुनानै गारनो थिगासिमोन जुदि बिटिसियावनो थानानै बिटिएडिखौ सोलायनानै बिटिआरल' खालामदोंमोनब्ला बे आलादा खोथामोन नाथाय बिथांमोना श्री श्री अमित शाहनि दरजा नर्थ इस्टनि हम मिनिस्टार माबानि सेक्रेटारिनि दरजा दिपेन बर'मोना गिदिंगासिनो दङ जे बिटिसिखौ फुनानै गारनानै बिटिआर 2020-27 जानुवारिनिखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो जुनै दा बिथांमोनाव जोङो होनदों आरो खोथा सैथो मोनसे काउन्सिलाव संबिधानिक मोननै मर्यादा मोना हयथ' बिटिसि थानांगोन नङाबा बिटिआर थागोन जायगा दाबसेयाव मोननै संबिधानिक मर्यादा हरा भारत सरकारा जायनि जुनै बिथांमोना बिटिआरखौ जुदि संबिधानिक मर्यादा खालामबायब्ला जोङो मिन्थिगौ एमअएस मतनसो बे जिनिसा संबिधानिक मर्यादा मोननानै फैगोन दानिया जोंना जुदि बिटिसिआ आउट जाबायबा बे बिटिआरनि एमअएसआव जोंनि बिटिसिनि क्लज नाम्बारफ्रा फैला जेरखम सानसुमा खुंगुरनि एमअएसफ्रा क्लज नाम्बारा बिटिसिआव फैयाखै बिटिसिनाबो बिटिआरआव फैया बहुत जेरखम लिरजानाय दङ एज इट इज बे रोखोमैसो संबिधानिक मर्यादा मोनगोन बबेबा आर्टिकेल नाम्बारनि सिङाव जे जोंनि सिक्स सिडुल आरो बिमानि राव 8थि फारियाव हाबनाय 8 सिडुला थाफिननायनि बाथ्रा दं नामा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन प्रमद बर'नि एकर्ड बा एग्रिमेन्टखौ नोंथांमोना एमअएसखौ नोंथांमोना गुगोलाव डाउनलड खालामनानै नाय बाव सोदेरनोबो हाला बाव दानख'नोबो हाला रावबो रायजो राजाफ्रा बे फाइनालाइज जाबाय बेयो जाहैबाय नोङो एनोनिमासलि बेयो ग्रहित जाबाय रावबो मानसि सोदेरनो हाला बलिल जुद्ध जागासिनो दङ जोंखौ कागजे कलमे आदा प्रमदनि नेतृत्वआव मामा भागिना मिलिनानै जोंखौ गासिबो जेनेरेल काउन्सिलाव लानो थांगासिनो दङ जायनि जुनै नोंथांमोना थाल दंना गैया आस्ते आस्ते जोंनि पावार फांसनफ्रा खमायलांजोब्बाय डिसिनि थ्रु थांजोब्बाय आरो डिपार्टमेन्ट लांनायाबो लांबावसिगोन दा जोंनाव 17-18 लांदों गासिबो डिपार्टमेन्टखौ बिटिआरनिखौ लांजोबब्लाबो जेनेरेल काउन्सिल जाखांनायनि उनाव नोंथांमोना जेबो खालामनो हाया जायनि जुनै बोथोरखौ नायनानै सिरि मोनदो सम आरो थासारिखौ नायनानै सोलिनो रोंनांगौनो बे जिनिसखौ बिसोरो सान हर बाहार फाथिनानै मालाबा सैतन्य गार्गनाव मालाबा अमित शाहनाव दिपेन बर' एबसुनि आरो लोगोसे प्रमद बर'मोना बिटिआरखौसो संबिधानिक मर्यादा होनो जुनै खारगासिनो दङ जायनि जुनै जोङो होनदों जुदि जेनेरेल काउन्सिल जायोब्ला जोङो गैला बे जोंनि जे मोनथाय जोंनि जे सेफगार्ड दंमोन बेयो अराय टाइमनि जुनै गोमानो थांगासिनो दङ जायनि जुनै जोङो हजागथा एवारनेस प्रग्राम जायगा जायगा गिदिंबायदों बे नंखाय होननाय नङा जोंनो खोन्था जोङो दाखालि चेलेन्ज खालामदोंमोन प्रमद बर'खौ बिथाङा 125 दा एमेन्डमेन्टनि जुनै हारसिङै दिल्लीयाव थांनानै मेम'रेन्डाम हैखोमादों बेखौ जों पाब्लिकलि बिदों नोंथाङा मा बिखो जोंनि हाया 6 सिडुलाव थाफिनगोन ना थाफिना बिमानि रावा 8थि फारियाव थागोन ना थाया बिथांमोननि मथेब्लाथ' जों मिन्थिगौ डाइरेक्ट फाइनेन्सखौ बिदों लोगोसे बिमानि रावा आसामनि एस'सियेट लेंगुवेजल' जाथोंसै दा एसामिस लेंगुवेजनि बोरै सहयोगि भाषा जानांगौ मोननैनिबो मर्यादा समान जानांगौसोमोन जोंनि मोनसे अफिसियेल स्टेट लेंगुवेज दा बेफोरखौ खालामालासे मामा भागिना मिलायनानै आरो लोगोसे लेखा गोरों उरखाव गोरा ब्रह्म माने गबिन्द बसुमतारी बिथांमोना आसामजों जोंखौ सरजाबफिननो माने दासि खालामफिननो बे परिकल्पनाखौ खालामनानै बिटिआरआवबो नायहोआलासे दैदेनगिरि रन्जन दैमारिमोनखौ साइन लानानै जर जबस्थि जोंखौ बेबायदि बिपदआव खोलैदों दाबो जोंखौ फोजोबस्रांनायनि लामायाव बे जिनिसा सरसा जानांगौमोन बे बिटिसिआ बिनि नङा प्रमद बर'नि नङा गासै दल रिप्रेजेन्टेटिभफोरखौ लिंहरनानै एबसु बनसु एक्स भलान्टियार फर्स बा ससियेल अर्गानाइजेसन सिभिल ससाइटि अर्गानाइजेसनफोरखौ लिंहरनानै सावरायनांगौमोन जोङो बिटिसिखौ माबादि सुस्रांनो मानोना मोनसे जों चान्स मोनबाय एमेन्डमेन्ट मोनबाय माबा खमि दंमोन नामा
बेफोरखौ ज' सावरायनानैसो मेम'रेन्डाम जयेन्टलि होनानै जोङो भारत सरकारनो होनांगौमोन बेखौ खालामालासे हेमन्त बिश्व शर्मा थोननाय बादि प्रमद बर'आ अखानायैनो थांनानै नटिफिकेसन होखांनायनि अखानायैनि उनाव थांनानै दिल्लीयाव हासिं हैखोमानानै दङ दा मानो बिसोर साहस हाया पाब्लिकलि खालाम जोंनाथ' माथो रानमाबायो मेम'रेन्डामा जों रानगासिनो दङ निस्सय सिङाव गन्दगल दङ जायनि जुनै बिथांमोना मेम'रेन्डामखौ खिन्थानो हाया ओंखायनो जों होनदों जोंनो 6 सिडुलखौ नांगौ 2003निखौनो बेवहाय बिमानि रावाबो मर्यादा दङ जोंनि हा बिथायाबो थामोनथाबो जोंनि रैखा कबच दङ आरो जोङो साबनिफ्राय साबसिन 6 सिडुलखौ खालामगोन जों आर्टिकेल 244(2) नि आन्दाराव जोंनि 6 सिडुलखौ बिदों आरो लोगोसे फाइनेन्स कमिसनखौ जों बिदों ILP सिस्टेम बिदों डाइरेक्ट फाइनेन्स बिदों जोङो गासिबो जोंनि 6 सिडुलनि जि मोन्थाय संबिधानाव होनाय दङ बेफोर जिनिसखौ बिदों बेना बे नङा जेनेरेल काउन्सिल अखमान লগত मिলি थागौ मामाय जिथु कब हैतुय हबो ओंखायनो बे मानसिखौ फोथायजाया रायजो राजाफोर BJP UPPL BPF जों खोथा गैया जोंनो खिन्थु नांगौ 6 सिडुल बिमानि रावाबो थाफिननांगौ जायनि जुनैनो बेखौहाय सरसा खालामनानै गावबा गाव गियान आरो मेलेमजों नायनायनि बोथोर सफैबाय ओरैनो ब्लाइन्ड सापर्टार जानानै लाब गैला जोंनि बे आह्वान दा बेखिनि होननानै जोङो दिनै बे मुसलपुरनि थावनियाव फैनानै गासै रायजो राजाफोरखौ एवारनेस खालामफैदों आरो जोङो आसा दङ फोथायदों बिथांमोना बुजिबायबो आरो बुजिगोन जे फैगौ समाव जोङो BTC आरो 6 सिडुलखौ बासायनो बयबो फैगौ समाव जानजि खाफ्रानायजों लोगोसे जाय दल संगठना 6 सिडुल 8 सिडुलखौ बासायनायनि खामानि मावगोन जों बे दल संगठनजोंसो थांगोन धन्यबाद।